नोंथाङाबो मोदोमनि सानाय सुनायजों भुगिनांदों नामा? बिदिब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। आथिखालाव गोबां सुबुंफ्रानो मोदोमनि सानाय सुनाय बेरामजों भुगिनाङो। बेबादि सुबुंफोरनि थाखाय गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझाराव थानाय थुब्लाव ब्रह्मनि बड'लेण्ड थेरापिस्ट मिरुनिफ्रायनो दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगावआवबो मोनसे बड'लेण्ड थेरापिस्ट मिरुखौ बेखेवबाय। बे मिरुआव खम बेसेनावनो मोदोमनि सानाय सुनाय, आथिं जरा आखाइ जरा सानाय, सिनस्रि हारा सानायजों लोगोसे मोदोमनि गोबां सानाय सुनायखौ फाहामनायनि राहा दं। कसुगावनि बे बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव रबिबार आरो समबार सानखालि फुंनि 8 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम नायजानो हागोन होननानै फोरमायदों थुब्लाव ब्रह्म बिथाङा। आङो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय, ओमफ्राय आंनि हेड ब्रान्चआ दङ क'क्राझाराव। दिनै आङो कसुगावआव ब्रान्च मोनसे फिसासा खुलिफैदों। दा बे ब्रान्च फिसासा खुलिफैनायाव आंहा आनन्द दङ। दिनै कसुगावनि जेसेबां सुबुंफोर दङ बिसोर आंनि सायाव गोजोननाय फोरमायदों कि दिनै आंखौ क'क्राझाराव होसोलांबाय थायोमोन, एखमबा टाइमिं मिलाया, एखमबा टाइमाव ओरै टाइमिं मिलायनो थाखाय लोगो मोना, एखमबा टाइमाव लोगो मोना, बन्द' जानानै होयो। बेबायदियाव माने अनेक खस्थ' मोननाय बायदि जादोंमोन कसुगाव बाखिफ्रा। दा बेवहाय दिनै कसुगाव आंखौ फैनाय नुनानै बा फैनानै बेयाव चेम्बार खुलिफैनायखाय अनेक गोजोननाय जासिदों कसुगावनि थागिबि बा सुबुंफ्रा। दा कसुगाव बाखिया गोजोननाय दं आरो बेखौ ब्रान्च खुलिफैनायनि थाखाय। नोंथांनि थेरापिस्टआव मा मा बेरामखौ माबानाय जायो नायनाय जायो? दा आंनि थेरापि सेन्टाराव बेयाव बेरामखौ स्पेसियेलि जेरै क'क्राझाराव फाहामनाय जायोमोन, जेरै सानाय सुनाय, जानजिनि सानाय सुनायनि गेजेराव जोंना जानजिनि सानाय, गोदोनानि सानाय, हान्थुनि सानाय, शल्डार फ्रजेन, फेसियेल पेरालाइसिस। दा सानाय सुनायनि गेजेराव सानाय सुनाय आरो पेरालाइसिसनि गेजेराव फाहामनाय जागोन आरो बेयावबो सेमानो। नोंथांखौ बे सेन्टाराव बेसेबां समनिफ्राय बेसेबांसिम मोनगोन आरो मा मा बारायाव? बेयाव बे कसुगावनि सेन्टाराव आंखौ फुंनि 8टानिफ्राय मोनानि बेलासिनि 5टा बाजिसिम मोनगोन। ओमफ्राय बेयाव सानडे आरो मानडे बे साननैयाव कन्टिनिउ मोनबाय थागोन आरो ना। बाखि दिनाव आंखौ क'क्राझाराव लोगो मोनगोन। क'क्राझाराव आङो बाखि दिनखौ आं माबा खालामगोन, ट्रिटमेन्ट खालामगोन। नैबे कसुगावहाय साननै ट्रिटमेन्ट खालामनाय जागोन। बे मिरुआवहाय माबायदि बेसेन लानानै ट्रिटमेन्ट? दा स्पेसियेलि बेजों कसुगावजों क'क्राझारजों बहुद डिफारेन्स दङ। दा क'क्राझारा जाहैबाय मोनसे टाउन एलेका, बेवहाय एसे बारा जायोमोन, माने प्राइसआ बारा लानाय जायोमोन ट्रिटमेन्टनि बेलायाव। खिन्थु नैबावहाय आं डिसाइड खालाम 200निफ्राय 350नि गेजेराव आं खालामगोन आरो बेखौ। दा बेखौ आङो डिसाइड खालामथ'वाखै। डिसाइड खालामखांनानै उनाव ओरै पाब्लिकफोरनि गेजेराव फोरमायहरनाय जागोन 200 खालामनो ना 350 खालामनो बेखौ। नोंथाङा मा थांखि लानो बे बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टारखौ खुलिग्रामोन? दा बेनि थांखिया जाहैबाय, दा गासिबो बांसिन सुबुंफोरानो सानाय सुनायजों अनेक भुगिनांनानै थानाङो। जाय सानाय सुनायखौ दिनैहाय गोजानाव थांनानै फाहामहैनांगौ जायो, इउपि, एमपि, माद्रास, हायद्राबाद, मुम्बाइ बेफोराव फाहामहैनांगौ जायो। दिनै स्पेसियेलि आंनि थांखिया बेनोमोन कि आङो नैबे बिटिआर बा बिटिसि बेयाव जेसेबांनाखि सुबुंफोर खस्थ' मोननानै दङ सानाय सुनायनि थाखाय, बे सानाय सुनाया जाहाथे बयनाबो सल्भ जानानै थायो आरो आंनि थ्रुयैनो जाहाथे बयबो हामलाङो, बे थांखिखौ लानानै आं स्टार्टिं खालामनाय जादोंमोन आरोना। नोंथाङा बड'लेण्ड थेरापि सेन्टारखौ खुलिनानै रायजोनिफ्राय माबायदि अनसायदोंमोन? दा बड'लेण्ड थेरापि सेन्टारखौ खुलिजेननायनिफ्राय दिनैसिम अनेक अनसायनाय मोनबोगासिनो दं आरो बांसिन सुबुं माहारियानो आंखौ दा हास्थायनाय खोन्थायो। जेरै कसुगावनि मानसिफ्रा हास्थायदोंमोन, आरोबाव ओरै नोंना बरमा, बाक्सा, उदालगुरि बेफोरावबो इनभाइट खालामगासिनो दङ। नाथाय आङो बेबायदि होनो हायैनि जाहोनाव आं बेबायदि टाइम दिहुननो हायासै आरो बे उदालगुरि, बाक्सा बेफोराव डिमान्ड खालामदोंबाबो आं थांनो हाथ'नाय जायाखै। स' लासैनो आङो थांनो हालांगोन बेखौ आं आसा खालामो आरोना। स्पेसियेलि आंनि नामा थुब्लाव ब्रह्म, थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्म होनबा मिन्थियो। थेरापिस्ट सेन्टारनि माने माबा ब्रान्च खुलियो, माबायदि मोनो? जों बिराद गोजोननाय फैदों फंबायनि सायाव। जों गोजान थांनाङोमोन, सानाय सुनाय बिराद दं जोंहाबो, बिहाव बिखुनजोखौ गोजानाव लांनानै जों ट्रिटमेन्ट खालामहैनांदों। दिनै जे फंबाया जोंनि बे कसुगाव हास्थायनानै बे सेन्टारखौ खुलिफैनायनि थाखाय जोंहा फंबायनि सायाव गोजोननाय थाबाय। हामबाय होनदों बेखौनो, जाहाथे बयबो फैयो बे सेन्टाराव फैनानै हामजानायखौ मोनलाङो आरो ट्रिटमेन्ट खालामफैजायो। आरो रायजो राजाफोरनाव आं खावलायनाय थायो, जाहाथे जों गोजानाव थांनांला, जोंनि कसुगावआवनो फैबाय, खम बेसेनजोंनो दिनै सानाय सुनायखौ सोखानायखौ मोनगोन। आं बेखौनो बुंनाय थाबाय आरो बयबो फैदो। नोंखौ हामबाय होनग्रोबाय मानो बे खौरांखौ लांफैनायनि थाखाय। लोगोसे दानि जोंनि बेहाय जि मा होनोमोन बड'लेण्ड थेरापिस्टखौ खुलिफैनायनि थाखाय आङो बिथां खुलिग्रानिसिम बहुद रोजा हामबाय होनदों।
मानो होनोबा बेनिफ्राय जोंनि कुसुगावनिफ्रायनो बहुत गोजान गोजानावहाय सानाय सुनायनि थाखाय ट्रिटमेन्ट खालामनो थाङो दा बेवहाय रेहाय मोनसिगोन होननानै आं मिजिंथिदों आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि खाथि खाला मानसिफ्राबो फुरा नायजानो होननानै दाखालिनिफ्राय आंनि बे दखानावहाय खबर लाफैबाय थादों आं गोजोननाय मोनदों बेयाव बहुत मानसिया रेहाय मोनगोन लोगोसे मा होनो बेहाय बेसेबां फिस लायो बेखौ बिथाङा दहाय बुंखाबाय बेखौ आङो पाब्लिकफोरनि सिगाङाव खोन्थादों दाखालिनिफ्रायनो 300 350 गेजेराव जागोन होननानै खम बेसेननि जागोन होननानै दा बयनिबो थाखाय मोजां जाबाय आरो एथ' गोजान गोजान थांनानै बेंगल थेंगल बा गुवाहाटि दिल्लीयाव थांनांला दा बेवहाय मोजां जाबाय बेवहाय गोजोन्थों जाबाय जोंनि बे कुसुगाव मेन रड हाइरड बास स्टेन्डनि बे बिल्डिं दङ बे थुरुन नार्जारिनि न' गुदियावनो बिनि न'आवनो खुलिबाय बिथाङा बहुत मोजां जादों आं बेखौनो हामजानायजों लोगोसे बिथांखौ गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों